नोजोर आफा मा जाखो आयै? नोजोर दा नोङो कलेजनिफ्राय फैयोब्ला ओंखामा खुरनानै जादो दे आफा दे आङो खामानियाव थांसै। देहाखौ लोमजानाय मोन्दों होननाया खामानियाव मानोथो थांबावनांगौ जाखो आयै? थाङाबाबो दा नोमथै गोमबोरा रागा जोंगोन बियो। दा लोमजानायखौ बारा मोनोबा फैफिनसै आं। आयै आं नोंनि सिगाङाव फंसे बाथ्रासो बुंनो सानदोंमोन। मा बाथ्रा आफा? आयै आं आंनि फरायनायखौ गारनानै गुबुन जायगायावसो खामानि मावहैनो सानदोंमोन आङो। नों आंनि फरायनायनि सायाव मानोथो इसेबां खस्थ' लाबाय थाबावनो आयै? नोजोर आफा नों बेफोरबायदि साननायखौ गार आफा। बेफोरबायदि खस्थ'आ आंनि थाखाय जेबो नङा। नों नोंनि थांखिखौल' दा सिफाय आफा। इसोरा अनोब्ला सानसेब्लाबो जोंनि न'खराव सोराङा फैगोन। नोंल' फरायनायाव खस्थ' ला आफा। खस्थ'नि फिथाइया गोदै जायो। जागोन दे आयै आं नाजागोन। दे बिदिबा आफा आं खामानियाव थांसै। दे आयै। ओइ बिमा हा मा जाखो? दा बे बाजै समबारिया फैयोबा गासै न'खौ साफा खालामहोदो। आं हनै गावबुराफोरनि मिटिं दंनो एसे नुजाहैनां। हनै मानसियानो फैखाबाय। ए बाजै बे न'फोरखौ गासिखौबो साफा खालामनानै दोनदो। जागोन माहाजोन। दे अब्लालाय थादो बिमा। दे बिदिब्ला। माथो खर'खौ बारासिनसो सासिननाय मोनलायलांबाय आंलाय। ना न'आवसो थांफिननांसिगोन नामा आंलाय? बिनानाव ओइ बिनानाव सनास्रि ओंखारबोनाय आगै। मा जाखो आब'? आं देहाखौनो जि लोमजानायसो मोनबाय बिनानाव। आं दिनै मावनो हाथ'नाय नंला नामा? न'आवसो थांसै नामा आं बिनानाव? आयै आब' मालानिफ्रायथो बिदि जाब्रबलायखो? दहाय फुंनिफ्रायनो एसे सानाय मोनखादोंमोन आं बिनानाव। दे होमबालाय आब' न'आव थांनानै मुलिफोर बायनानै जाहैदो। नोजोर आफा बहा थांखो नोङो? आइदै आइदै। आइदै। मा जाखो आइयालाय? ना लोमजानायासो बारा जाबाय नामा? आयै मा जाखो आयै? आइदै। आं दहायनो बुंखादोंमोन ना आयै लोमजानाय बारा मोनदोंबा खामानियाव थांनाङा होननानै। नोजोर आफा आं लोमजानायखौ बारा मोनथारबाय। थां नोंथैनाव रां दाहार एसे बिहैथां। आरो नोमथैया माबाफोर गाज्रि बाथ्रा बुंहरोब्ला नों बेवहाय जेबो दा बुंफिन दे आफा दे। जागोन दे आयै नों सिन्था जानो नाङा आं बिनायहैनि। थां आफा थाब फै। जागोन दे। आदै अ आदै न'आव मानसि दं नामाथाय? मा जाखो नोजोर मा बाथ्रामोन? आदै आइया लोमजानानै दङ मुलि बायनो गरसेबो राङानो गैया। आदैनावसो मोनथ'बायगोन नामा? हाब बाबु आंनावथ' दा राङा गरसेबो गैया। दंबाथ' मोनलांगौमोन। बबावबाफोर मोनगोन खोमा एसे खबर लाहैदो। गाज्रि दा मोनसै। जागोन दे आदै गैयाब्लालाय माथो खालामनो थाथ'दो। होदस थाखा फैसाखौखि बिदि बिलाबायबा मोनोलै आंहानो मा जारला जादों। आदै माबा खबरमोन नोजोर? हा नोमाया लोमजादों होननाया लोमजागाबायमोन नामा? औ आदै दा बेखायनो आदैनावसो रां मोनथ'गोन नामा होननानै फैदोंमोन आं। अननानै दंब्ला हरथ'दो आदै उनाव होफैफिनगोन आं। माबा नोंसोरो आंनाव रां बिखुंना थानाय बायदि मोनबाय नामाब्रा? माबा मोनसे जाबानो खालि रांल'। नों गाज्रि मोनो ना मोजां मोनो बे नोंनि खोथालाय नोजोर। आं हले रां गरसेबो हरनो हानाय नङा। नोंसोर सिगाङावबो बेबायदिनो होफैफिनगोन होननानै रांखौ लांबाय दिनैसिमबो होफैफिनाखै। आदै अननानै बे खेबसेखौ हरथ'बावदो नङाब्ला आं आइखौ लाखिनो हानाय नङा। नोंनि नोमाया थैना थाङो आं जेबो मिथियालै। आं हले रांखौ हरनो हाया थाइसेबो हरनो हाया। नों दा थांनो हासिगौ।
नोजोर मा जाखो फामे? नोजोर आं सानखादोंमोन आफाया नोंनो रांखौ हरनाय नङा होनना नोजोर नों बे रांखौ ला आरो आयंनो मुलि बायनानै हो फामे, आइनि सानाय आरो गाबख्रावनायखौ नुनानै आं नोंनि होनाय रांखौ नाङाबो होनो हाला। जिखि जाया साबायखर फामे। दे थांदो आं गाबोन थांगोन जागोन दे। आयै, आं सौफैबाय। सफैबाय आफा। खर'आनो जि सागासिनो दं फिसा। नै आयै, मुलिखौ लाबोखाबाय आं। दे आफा, नोमथैया नोंखौ जेबो बुंहराखै दा? जेबो बुंहराखै आयै, बिनाय लोगो लोगोनो हरदों। सैथो बाथ्राखौ आं आइनि सिगाङाव माबोरै फोरमायनो? फामे, नोंसिनि आइ आफायाथ' आंखौ गनायखानाय नङा। बिनिखायनो फामे, हायोब्लानो आंनिफ्राय गोजान जादो। गनायखानाय नङा नों बे बाथ्राखौ मानो बुंदों नोजोर आरो आं नोंनिफ्राय गोजान जानांगौ नों साननानै नाय नोजोर नों गैयाब्ला आंहा मा जागोन खोनासं फामे, आं बायदि नंखाय खामला हाजिरा मावनानै जाग्रानि फिसालाखौ नोंस्रानि आइ आफाया गनायखानाय नङा। नाय नोजोर बे बुहुमाव गोबां थाखोनि मानसि दङ नाथाय बयहाबो थांनानै थानो थाखाय जिउ दं आरो सिमां मिजिंबो दं बे बुहुमाव रावबो रावखौबो मुगैनो हानायनि मोन्थाय गैया नोंनि बायदि बिखा, नोंनि बायदि साननो हानाय बे बुहुमाव गासैबो मानसिनाव गैया फामे। नोजोर नों मानो इसिबां सानबाय थायो साननो गोनां जायो फामे, मानोना नोंनि न'खरजों जोंनि न'खरजों गोबां फाराग दङ। बारा सिन्था जानाङा दे थुलो थांसै थ' हा मानसिफ्रा दंना गैया जाखोब्रा ओइ बाजै बाजै न'आव दंना गैया जाखोब्रा ओरै फैथ'लाय हा मा जालाबायखो? नोंनो आं फंसे खोथासो खिथानो फैदोंथ' बाजै माथो जोंना नानिया बे गैजा रोङि सम्बारिनि फिसालाजोंसो गोसोथोलायोनो बे नोजोर ना मा नाम होनो बेबायदि जायो हा सोरथो बुङा आगै? गामियाव बयबो रायलायसोगासिनो दं बिसिनि बादै दे बाजै थाथ'दो हेक गय जालांसैलां थादो बाजै दे थाथ' नै साहाया लोंदो बिफा नोङो बाथ्राखौ मोनथिदोंना मोनथियाखै? माथो जोंना आइ फामिया बै सम्बारिनि फिसाज्लाजोंसो मोजां मोनलायोनो। मा मोजां मोनलायो? आं बेफोरखौ मा खोनानो मोनखो? नों बादा होदोंना होआखै जाखो? आं बादा होआहाय फिसाजोखौ बुंबा एसेयावनो दाय जायो नोंनो बादा हो। ए बिदिबा नोंबो लाइ होग्रासो उनाव बाथ्राया बोरैबा जायोबा नोंखौसो मोनगोन बेखौ हयले मिन्थिना लाखा। गावनिखौल' गोथों सानग्रा बियो लाइखौदि सोर होदों? आयं ए फामे आयं फैदों? औ आयं फै जिरायफै। मानोथो लोमजानायाव खामानि मावबाय थानांगौ जाखो आयं? उफाय गैया आयं, माथो खालामनो हारसिं मानसि जाहैबाय आंबो। देहाखौ माबायदि मोनखो आयं? एसे मोजां मोनबायना? औ आयं, एसे मोजां जाबोगासिनो दं। फामे आयं, नों नङामोनब्ला मा जागौमोनथाय आङो? दे आयं जेबो नंला। नोजोर, ओइ नोजोर, नै फामे फैदों। ए फामे फैदों? नोंहालाय दासो सिखारखो ना माखो? नङा, ओरैनोसो गोलांनानै दंमोन आं। फामे नों जिरायथ' दे, आं साहा फुदुंनानै लायनो। नांथ'ला आयं, आफाखौ लोगोनाव थांनो होननानैसो थगायबोदों आं। दासो फैदों, दानो थांसैबो। औ आयं, थुनोजोर आंखौ ससे दोनलां। थां आफा, फामेखौ ससे दोननानै फै। जागोन आयै। थाथ'दो आयं। दे, जेबो मोनजानायसो जायासै। फामे बहा थाङामोन नोंलाय? सासे लोगोनाव थांदोंमोन आं आफा। लोगोनाव थांदोंमोन ना बे निखावरिनि फिसा नोजोरनाव थांदोंमोन? खोनासं फामे, आं बे निखावरिनि फिसाखौ मालाबाबो बिजामादै गनायनानै लानो हानाय नङा। आफा, नों मानो नोंनि दोनदोल'खौ लानानै इसिबां देरगाना लायो? खोनासं आफा,
नोंनि बे दोनदलरा अरायनि थाखाय नङा। बियो जोबनो थाखाय दसे समबो नाङा। नोजोरा निखावरिनि फिसा जानो हागौ, नाथाय बिनि साननाय हनाया गोथार आरो माहि। फामे बिफानि सिगाङाव एसेबां गिदिर गिदिर खोथा नोङो? आफा, नों आंखौ बुथार, थेवबो आं नोजोरखौ बावनो हाया। ओइ नोजोर, थाथ'र'। हाब माथो सोमखोरसो, सिनायनो हागौलायथाराखै। औ नोजोर, दासान्दि माबोरै दं? मादैया मोजाङै दंना? आंनि फारसे मा बुंबावनो सोमखोर, खुनुरुखुम खस्थ' मस्थ'यैसो थांनानै दं आं। आंहा नोंसिनि बायदि खाफाल गैयालै सोमखोर। नोजोर, नों सिन्था खालामनाङा, आं नोंखौ हेफाजाब होगोन। जोंनि फरायसालियाव सासे फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बेयावनो आं नोंखौ रायलायना होनोसै, जुदि नों गोसोब्ला। जागोन दे सोमखोर, नों जुदि रायलायनानै होनसैब्लालाय। दे अब्लालाय, थांलाय दिनि। जागोन दे। आयै, अ आयै, आयै, ओजों फैलाय। मा जाखो फिसा? माखौ एसेबां गाबज्रिखावलाबायफैखो? आयै, आंना मोनसे साख्रि जानो हासिगौ। मा साख्रि आफा? औ आयै, फोरोंगिरि साख्रि। आंनि लोगो सोमखोरा गाव फोरोंग्रा फरायसालियाव आंखौबो फोरोंगिरि बानायनानै होनसैनो। हे सोर, नोंनिसिम रोजा रोजा साबायखर आंनि गोरिब न'खरखौ नायहरनायनि थाखाय। नोजोर आफा, आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन ना, खस्थ' खालामब्लासो खस्थ'नि फिथाइया गोदै जायो होननानै। औ आयै, आं दिनैसो बुजिबाय खस्थ'नि फिथाइया मा। र' आयै, फामे फन हरदों। हेल' फामे। नोजोर, नों हायोब्ला आंखौ बै दैसा सेराव दसे लोगो हमो फैना। मानो फामे? खोथा दङ, नों फैल'। जागोन दे। नों थाथ' आयै, आंखौ फामे लिंहरदों, दसे लोगो हमना फैनो आं। जागोन दे आफा। फामे, आरे नोंलाय माथो गाबदोंसो? नोजोर, जों सानैजों मोजां मोनलायनायखौ आफाया मोनथिबाय। हो? मिथिबाय? बेलाय माथो गाज्रि बाथ्रा जाखो? बेथ' मोजां खौरांसो ना? मोजांसो मोनदों नोंहा। आफाया जों सानैनि मोजां मोनज्लायनायखौ माब्लाबाबो गनायनाय नङा। गनायाब्लालाय माथो जाखो? नोंहा गुबुन सेंग्रा नागिरनानै लादो आरो। नोजोर, नों मानो खोथाखौ सिरियास लायाखै? थोद जाम्बि, बेफोरखौ दोनथ'। आं नोंनो दिनै मोनसे गिदिर सारप्राइज होनो फैदों। दे बुंदो, मा सारप्राइज? फामे, आं बे साननैसोनि गेजेरावनो गंसे फरायसालियाव फोरोंगिरि मावसिगोन। मा? फोरोंगिरि? औ फामे। थेंक इउ नोजोर। मा, नों बिनिखायनो आंखौ गारनो सानबाय नामा? थोद जाम्बि, नङा, थ'दो थांसै। थ'।